लोगोफोर आलासि जाना फैनाया साहा फुदुंबाय आरोना भिडिअ लादों आं नै बे मैना लाना आलासि जाना फैदों जों नायनानै जि गिदिर नुयो मानसिया फिसासो फिसा आरोना बहुद फिसा आंसो एसांबा बुरै जाबाय जि गिदिर नुयो नायनानै आंनिख्रुइबोसो गिदिर नुगोन नायनानै आरोना खिन्थु फिसासो मानसि नै आलासि जाना फैनाया जोंहानि आबै आरोना बे भिडिअ खालामदों आं भिडिअनि नोंखो आबैया थखन थुना थाबायो आरोना जोंबो बिदिनो जागोनब्रा देनां बुरै बुरै जाबानो स्कुटि गाखोनानै जालासो जादों स्कुटि गाखोना गोलैबाय स्कुटियाव गाखोना गोलैबायनो नै आबैया सिंसानो गयदिसो जाबाय आथिंआनो रंब्रं जि बोरमा दंखायो आरोना बेसोरनाव बोरमाया जि मोजां मोजां हा आं फरायला गारबाय आबै हाई सेकेन्डारि नै बोरमाफोरा हा ओरैनो बाबायलै फरायनो आइथिंबो दं आरोना नै लोगोफोर थाबायना फैनि ओइथिं दै गाबनायखौ खोनाबाय थादों आरोना भैरबकुन्दनि दै गाबनायखौ मा होनो दैखौ दै हा बादागाव होनो भैरबकुन्दनि दैया जि स्राय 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 बोहैनाय खोनाबाय थादों दै खोनायाखैमोनथ' दा बांसिन खोनाबाय आरोना नै लोगोफोर जायगाया बिदि आरोना न'फोरा थाबायनो फैदों आरोना जों दायो जि गोजांदों आंहा जायगाया गोरान न गोरान थाङाब्रा हा फुलानो थाङाब्रा थाङा आङो बिनानिफ्राय बायनायसो फुल लाबोयो फुलफोरा थाङा जायगाया गोरानबा बे नै कुत्ताय माबा गोनां अन्थाइ गोजा नै लोगोफोर लामाया सब बिदि अन्थाइ आरोना गोरान मोनाबाय दे लोगोफोर ओंखायनो बिदिनो दहायलायनाय हाजोआ इथिं थांगोन दा ओमफ्राय नै इथिंबो बोहैयो न दैया जों दैथिंनो फैनाय बारस'नानै न'फोरा सिखाव लामाथिं फैनाय जों नै भैरबकुन्दनि बिथांजों आंजों फैदो ओमफ्राय इथिंसो दं आं गेजेराव बिमा बुरै बोरमाफ्रा मासि मोजां मोजां नै बोरमाफ्रा जि मोजां आयु अमाया खारबाय जोंखौ गिनानै नै गथ'फ्रा गिनो गैया गारगासिनो आयु नै दैया जि मोजां बोहैयो न नै आयु जि गोजां नै ओइथिं बोहैना थाङो आयु ओइ नोंसोरा गोजाङाखै हा इथिं नायलाय बाबु बेनो सासे मा नाम निलमा नोंनालाय स्रिया ए ओइ इथिं माथावरि सिदा थांनाया नुयो माथावरिया लोगोफोर ओइलाय हाजाया भैरबकुन्दनि ओइलाय मा सबाय माबादोंमोन सबाय मानलागोन नालाय तार होयोब्रा नै माथावरिया नै लामाया इथिंजों गाहायनिफ्राय फैनानै इथिं उथिबोबाय आरोना दै गाबनाय खोनादों ना खोनायाखै नोंथांमोना खोनासंदो सिरि सिरि दसे थाना डेन्जार खोनाखायो आरोना सबबो खोनासं डेन्जार ओइ पिकनिक स्पटनियासो मोनामफैदो खोमा न इदिसो मोनामदो लोगोफोर इफोर सब थुरि सावनाय आरोना इदि जाना दं बावगारबाय आखाइलाय आधार कार्डखौनो नै सावजोबना होदो खावना होदो जोंनिया खावना होदो खावजोबना होदो सावनायसो होनो आइलाय फाइनेलि लोगोफोर नोंथांमोनखौ खिथिगोन दे र'
Itu mana kaya? Ini. Sampai di nukarang nai. Chua ham na ham den nih guys. Ayo Gaswibw bukan dansa sempurna dengar. Mengalai darah demi fian gaban se. Mama di kawin. Nah, Lwgwfwr main lama kemun Fwibai jeng iting berapa ini? Lai dolonga. Nah ya dolonga. Omprai, iting berapa ya? Nah ya iting Bhairabkunda nih. Dah kali festival jani nih Lwgwfwr. Rasa sih tiur nih gate ke nur kena nura. Nah Lwgwfwr nih dah kali maba jani ya mana mulai kita. Nih Bhairabkunda Resort Forest. Korai gakhona ba fai. Gakhona goजोन fai नै Lwgwfwr 100 सो गाखोनो फैबानो जाबाय पार्क मोनफैबाय आरोना गो गाइस नै आइबो दा न ओइ जोंनिया हटेल नै पार्कआव मोनफैबाय आरोना फेस्टिभेल होयो ओइले सुइमिं पुल नामा गरम दिन swimming pool नै Lwgwfwr swimming pool नै बिथाङा दुगैनो थांबाय या swimming pool no swimming फैसा ना नै swimming pool खौ नायनाला माबायदि जायो दैयालाय माथिं सुगारो पार्क दायो मोनाबाय आरोना Lwgwfwr हर जाबाय जे वाव पार्कआव फैदों आरोना जों जेब्ला बे फट' थिखांबा फैनो हागोन पार्कआवहा ओइलाय थिं डाइनासरबो दङ नै नै बाय खाराखै नै ओमफ्राय आंखौलाय सोर भिडिअ खालामगोन बिनो ना खालामफाय नै गथ' गोरलै बायदि बेयासो जेमुङा थां गोलैबालाय आं sama kamu bener na kalau tinggal ya mas dah modal bisa gitu ayo tiket counter no tiket counter nah ganda gotho gorlei nain ba goy galigal maldibat dulu nanya gotho gorlei ek number ni gotho gorlei gak kejakan sana wow Nih Lwgwfwr खोनादोंना खोनायाखै रे ज्राव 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 होनबाय थादों बेसे लामा नों गैया आयो गोदान पार्क खुलिदों आरोना गोदान पार्क सोर फैनो हागोन ओमफ्राय आइलाय दलंआ ओइ बेथिं मा थाङोमोनलाय अरुणाचल थाङो न मैदेर पार्क इनो नामा ओइ नामा मैदेर पार्क नोथ' ओमफ्राय ओइथिं अरुणाचल थांनाय लामाया इनो न दलंआ माबा अरुणाचल थांनाय लामाया इनो ओमफ्राय बे नाइट भिउ आरोना बैगिर लानो मोजां नुहुरो फर
Jangan tak ada. Nah, lagi pada Narzary resort. Narzary. Apa akhirnya? Kuliah Narzary resort. And restaurant. Narzary resort. Di mana sana? Narzary resort and restaurant. Mana berna dah, teman gaban khana dekhaigan next episode tau nang teman na tharine nuno man margan. Ayo na mas burung, oh mas burung. Nih lagi apa? Wah, dah mana oleh mana bukan nih. Biar pernah teman ke next episode tau dekhaigan ada na. Mungkin na? Nah. Bye bye लोगोफोर नोंथांमोनखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना आंनि भिडिअखौ खोमसिसि आरो ना नै एम्फौ बासिदो नै गोरलै गोरलै ओइयावसो दं ना बिदै एम्फौ बिदै ओइयावबो खोबना दोनदो माने देरबायनो ओइयाव बाखांबायनो ना दायो बागोन Yo babai nih, bapak sih deser nang doang pan nang semua Maya.